खुलुमबाय आंनि केसरगियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय। जोङो दिनै जोंहानि बिखुनजो आइ जायो। आइजों आंजों माबा एम्फौ बिलाइ लायनो थांनो नागिरदो। इन्दि बिलाइ एम्फौ फिसिदो हा एम्फौ देराखैनो दासो बिमा जाहांदों गुस्लायखांबाय। ओमफ्राय बेयाव दङ, बेयाव दान्दा गंब्रै दङ, एसे देरबाय। दान्दा गंब्रै दङ बेयावहा, बे बांद्राय जानायनि जायगा जायैनि। ओमफ्राय बाहेरायाव मोनसे दोनदो। इन्दि बिलाइ लायनायजों लोगोसे जोङो जेंगायबो लाबाय। ना गुरबोगोन होननानै सानदों ना, ओमफ्राय साम'बो मोनोबा साम'बो माबानोसै लाबोफानोसै जोङो आइजों आंजों थांगोन। आइयाबो साइकेल लाबाय, ओमफ्राय आंबो साइकेल लाबाय। दिनै रबिबार नालाय स्कुल गैयाना, जेंगायदोंसो साम'बो खनबाय, इन्दि बिलाइबो लाबोबाय, ओमफ्राय जेंगाय लांखादोंमोन नालाय एसे नाबो गुरबाय। नाखौलाय गुरबा मोनो, फिसा फिसा ना नाथुर। इन्दि बिलाइखौनो एसेल' मोनबाय, बांद्राय मोनासै दिनैयो, बांद्राय लाबोआसै। जों साम'बो खनबायना, बेखिनिखौल' मोनबोबाय आरो। आं खानायखौ दिन्थिबाय थायासै, भिडिअ'आबो गोलाव जायो, ओमफ्राय आरो समबो जायासैना, बिनि थाखायनो। साम'खौ जेंगायसे मोनबाय, सानरिंगासे ना माना एसे नुयो न' माबायावहा सान्द्रियावहा। बेसेबां जागोनथाय आयै? 20 केजिसो जागोन ना? 20 केजिनि बारा जागोन। सोर सोरनिथिं साम' मोनो बुंहरलाय। जोंनियाव हले मेरला साम'। ओरैनो थानाय समाव बेफोर खामानिखौ मावो जों।